लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअ'जों बरायलायबाय लोगोफोर। दिनैबो न'आवनो थानानै फिसा मोनसे ब्लग लानानै फैलायनोसै आरो लोगोफोर। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। दिनै न'आव थानानै आं मा मा खालामो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार बानायलांसै लोगोफोर। सान्दुं गोसाथार दिन बोथोरानो। हेना फोननो नागिरदों नै आं खानायाव हेना पुष्प। आं दहायनो माबानानै दोनदों आरो नै लगायनानै दोनदों। ओमफ्राय फोननोसै आरो एबार। फोननानै होग्रा लोगोबो गैया नै, हारसिं फोनना लानोसै आं। आखाइजोंनो फोनगोन। दैमायाव ना बेटला बेटलाया फोनना होग्रा लोगोबो गैया, हारसिंनो आखाइजों फोनलाबायना लानोसै आरो। गैया दैमायावनो दुगैहैनाया नोङो? दैमायावनो दुगैहैनाया? बेटलाया ini ब्रास माबाखौ अबाव दोनखोबा? अरा जोंदों थास' रुनाया? हा? अरा जोंदों? होब्रा अननानै आखाइजोंनो फोनसै। इन्दि बायदि गोजा।
दैमायाव थाङा आयो गोलैजोब्बायसो खम जाबाय नामा दा गोरान जाबाय फोनखांबाय लोगोफोर फैसा लाखै बाजार सानदा माने मैथायालाय खावसे संबानो जागोन ने इमान गेदेर जानाया मैथाखौ गोखै जागोन बेसेलाय 10 थाखा बांगाल गैयामोन मैथा बांगाल गैयामोन ना देवानिया थांफिनसिगोन आरो नालाय खैथायाव फैगोन नोंलाय नों फैबासो ओंखाम जागोन आं 8टायाव संगोन आं खर'आनो रानाखै खर' रानबासो दुगैनोसै लोगोफोर आं दा दुगैखांबाय लोगोफोर खर' लोबखांबाय ओमफ्राय एसे देलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय ओंखामबो संखांबाय मैथा सायनानै ना सायनानै सुनानै लाखाबाय आरो ओमफ्राय दा आङो मैथाजों ना ओंख्रि संनोसै आरो लोगोफोर गोदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंहानि मैथाजों ना ओंख्रि संनायखौ माबायदि जायो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर नाखौ सायनानै सुनानै लाखांबाय आरो आङो नै साफानो एबार संबाय थानोसै आरो मैथाखौबो सायनानै सुनानै लाखांखाबाय आं लोगोफोर आवा गुदुं जाबाय आंना मैथाखौ एग्लिनानै लाबाय आङो जि मोजां गेब्लेखादों मैथाया लोगोफोर नाखौ होनानै लाखानोसै आरो नाखौ एवनानै दोननायखौ दै होबाय गोदौबाय थाथोंसै एबार माबायदि जाखो नायनोसै आरो आं एबार ओंख्रिखौ गोदौबाय नै लोगोफोर मोनसिगोनानो आंहानि मैथाजों ना ओंख्रि संनाया बरिया गोथाव नुखाबाय टेस्टिनो जाबासो मिन्थिसिगोन आरो गोथाव जादोंना जायाखै नुनायाव हले गोथाव नुखाबाय लोगोफोर मोजां मोनबायहाय मोनबायानो आरो लोगोफोर आंहानि मैथाजों ना ओंख्रिया नै